दा नै जों साफ्राकाटानि माबायाव थाबायाव फैबाय। साफ्राकाटा मा होनो बेखौ? थाबा नामा? हा? अमृत ना? दा जों नायलांबाय थानाय दा जों साफ्राकाटानि दुर्गा फुजायाव जों थांगासिनो माने थांनो ओंखारदों आरोना। दा जों नैबे थाबाय हाबफैदों। जा मोजां थाबायाबो। दा सोरबाफोर फैफेराखै नैबे फैनो हागोन आरोना। नैबे ओरै साइड-साइडआव दखान दङ। ओमफ्राय ओरै जाग्रा लोंग्राफ्रा ओरै गासिबो नैबे दंजोबो पार्क बायदि। नैबे मा नांगौ साहा नांगौ साहा गासिबो मोनजोबगोन। रुटि गासिबो मोनजोबगोन नैहाय गासिबो। नैबे गेलेग्राफोरबो दङ नै गेलेग्रा गथ'फोरनि गेलेग्रा माबाग्रा गासिबो पार्क बायदि दं जायगा। फैनो हागोन आरोना। नैबेयाव थाबा गोदानाव सोरबाफोर फैयाखैबा फैनो हागोन आरोना। नामा जाबाय अमृतसर मा होनोमोनलाय नामा? हा? आबिलि अमृतसर आबिलि। माबा बे जाहैबाय साफ्राकाटानि अभार ब्रिज खाथियाव आरोना। दा बेयाव मावग्राफोर दं एसे लोगोफोर बेखौ र' जों ओंखायनो दं। नै जोंना बसआ नैलाय बल्ले बल्ले मोसादों। हा? दा नै जाग्रा लोंग्रा जि फिर ना एकदम मा होनो एकदम बिल होनायाव एकदम मुखुब जाबाय आरोना। एकदम नाय फैसा लाख'लायनो हाला आरोना। मा होनो जों जागोन जाया गद आरो नाय बेनिसाय एकदम नै मा जानो गासिबो बे सिङाव जाग्रा नै जोंना बिथाङा एसे गासिनो आरोना एकदम। ओइ जोंनो एसे उदालो नेवलाय दा नैबे बिथाङा नैबेयाव मावो खामानिया। बिराद मोजां खामानि मावदों बिथाङा। बैथिंबो दं जाग्रा लोंग्रा एकदम फिरना माबा जिरायनाय जायगायानो गैया आरोना। ओमफ्राय नैबाव दै बिसोरनि माथो क्लासाव नुलायलायो ने आंखौ। दा मा जानो रुटि सुटि गासिबो मोनजोबगोन आरोना। बिरियानि थिरियानि गासिबो मोनजोबगोन। दे फंबाय मा मोनोबाव खोन्थाहरदो। हा मिलाव नायनांगौनो बुंना होदोब्रा दे। नों फट'लाय बावसै थांफिनदो जोंहा माबायाव साफ्राकाटानि माबायाव दुर्गा फुजा नायनोसै। दा नैबेहाय फैखांबाय नायखांबाय। हा दे बेनाबो जि फिरखाना मेलायाव सफैबायलै साफ्राकाटानि मेलायाव। एक फिरखादों। फैबाय नामा? Fulung, makila lah. Biar senang mana? Biar senang mana? Biar. Aku komen tentang kau ni, biar senang.
बे फुल खुबैनायसो दं गिलासखौ